Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखो गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय। Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे एक्सारसाइज 2.3 नि 11 नाम्बारखौ जों सावरायनोसै। बेवहाय 11 नाम्बाराव क्वेश्चन नाम्बार 11 आव मा दोङो z2 z1 equal to 4 minus 3i and z2 equal to 2 plus 3i अब्ला गाहाय होनायफोरखौ सैथो ना नंखाय नाय। दा जोंखौ बेखौ मा फोरमान खालामनो दा 1 नाम्बाराव मा दोङो गिबि 1 नाम्बार क्वेश्चनाव बेवहाय मा होनाय दों जों गिबियावनो लिरनोसै। बेवहाय क्वेश्चनाव दङ सलुशन बेवहाय 1 नाम्बाराव जाबाय मडुलास अफ z1 into z2 इक्वल टू मा दोङो मडुलास अफ z1 आरो इनटू मडुलास अफ z2 बेखौ जोंखौ फोरमान खालामनो होदों आरो बिजाबाव मा होनाय दोङो z1 नि माना होनाय दङ। सो जोङो गिबियाव मा लिरनोसै होनाय दं z1 इक्वल टू बेसेबां होनाय दोङो 4 minus 3i बेबायदि होनाय दोङो। बेनिफ्राय आरो z2 आ मा होनाय दङ सो बेवहाय लिरनोसै बिथिं z2 इक्वल टू बेसेबां दोङो z plus i दा बेबायदि होनाय दङ जों बेखौ लिरना लाबाय। दा गिबियावनो नोंथांमोना बे z1 मडुलास अफ z1 नि माना बेसेबां बेखौ जोङो दिहुननोसै। सो मडुलास अफ z1 बे मा जागोन मडुलास अफ 4 minus 3i आरो जों मोनसे फर्मुला मोनदोंमोन बे फर्मुलाया जाबाय जों बेखौ मा लिरनो हायो रुट ओभार 4 स्क्वायर प्लस बे जागोन माइनास 3 स्क्वायर। बेनिफ्राय निखौ दा सेफायबा मा जागोन बे जागोन 16 प्लस 9 बेनिफ्राय जों मा मोननो हागोन बे 25 आरो बेखौ जोङो लिरनो हायो बे डाइरेक्ट जोङो 5 लिरखाबाय बे 5 स्क्वायर जागोन। सो 5 स्क्वायर जाबा जे रुट ओभारा दाननाय थाङो बेनिफ्राय मा 5 थाबाय। थिग बिदिनो नैबे बेखौबो जों मडुलास z2 खालामब्ला मा जागोन बे जासिगोन z plus i बेनिफ्राय मडुलास सिनखौ होनांगोन। बेनिफ्राय बेखौबो जों मा लिरनो हायो बेवहाय मा दंमोन जोंहा z plus i। सो बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों z plus i बेवहाय z plus i नङा बे सरि आं लिरनो एसे गोरोन्थि खालामदों। नैबे जाबाय नैबे 2 सो दङ नैबे 2 आंना बिजाबाव एसे माने गोरोन्थि दंमोन z सो दङ नैबे 2 सो जागोन। बेनिफ्राय मा बे जासिगोन 2 स्क्वायर आरो बेवहाय जासिगोन 1 स्क्वायर। बेनिफ्राय जों दा बेखौ फाइन खालामबा मा मोनगोन बे जासिगोन 4 बेनिफ्राय 4 प्लस 1 बेनिफ्राय जोङो मोननो हायो रुट ओभार 5 मडुलास अफ z2 नि माना जाबाय रुट ओभार 5 आरो मडुलास अफ z1 नि माना जाबाय 5। दा बेनिफ्राय जोङो गिबियाव नैखौ दिहुनना लादों। दा बेखौ जोङो दिहुनखाबाय सेपारेटलि नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि एबा बानायना नोंथांमोना लानो हागोन। बेनिफ्राय जों दा नेक्स्टखौ बानायनोसै। नेक्स्ट जोङो माखौ बानायजेनग्रोगोन गिबियाव नोंथांमोना z1 into z2 खौ दिहुनग्रोना ला। सो जोङो बेखौ दिहुननोसै z1 into z2 खालामब्ला जों मा मोनगोन z1 नि भेलुआ जाबाय 4 minus 3i ब्रैकेट क्लोज into z2 आ जाबाय 2 plus i। बेनिफ्राय बे मोननैखौबो सानजाब 4 जों 2 जों सानजाबबा 8 मोनगोन। बेनिफ्राय प्लस बे जागोन 4i माइनास ए प्लस ए माइनास 3 नङा बे मा जागोन 6i माइनास ए प्लस ए बे जागोन माइनास 3i स्क्वायर। बेनिफ्राय 8 बे जासिगोन बेसेबां माइनास 2i आरो बेखौ जोङो डाइरेक्टलि लिरनोसै 3 जोङो लिरनो हायो। सो बेनिफ्राय नेक्स्ट मा मोनगोन जों दा 8 प्लस 3 खालामबा जोङो 11 माइनास 2i मोननो हाबाय। दानिया जोङो मडुलास दिहुनदो। सो देयरफोर मडुलास अफ z1 into z2 जोङो मा लिरनो हायो सो नैखौबो जोङो मा लानांगोन मडुलास अफ 11 माइनास 2i जों लाबाय। सो बेनिफ्राय दिहुनलांबाय थाबानो ओंखारसिगोन एन्सारा। बेनिफ्राय बे जासिगोन बेसेबां 11 स्क्वायर बेनिफ्राय
माइनास बे जागोन बेसां स' बे जागोन प्लास माइनास 2 स्क्वायर बेनिफ्राय जों मा लिरनो हायो बेखौ स' 11 into 11 खालामबा बे जागोन 121 जों मोननो हागोन प्लास 4 बेनिफ्राय आं दा नैथिंजाय बानायना होनोसै स' आं बेखौ लिरफिननोसै बेबायदिनो z1 into z2 बेनिफ्राय नैखौ जोङो मा प्लास खालामदो बेखौ प्लास खालामबा बेसां मोनगोन 121 प्लास बे जागोन 125 जोङो मोननो हागोन आरो बे 125 खौ जोङो मा लिरनो हायो जोङो बेखौ 25 into 5 खालामबा बेसां मोनगोन जों बे 125 खौ मोननो हायो बेनिफ्राय 5 स्क्वायर into 5 स' नैबे बेयाव 5 स्क्वायर थानायनि थाखाय जों बेखौ मोनसे बाहेरायाव लाना फैनो हागोन बे जासिगोन 5 into root over 5 दा जोङो दिहुनदोंमोन मा 5 माने जों मा मोनदोंमोन मानि अनजिमाखौ जों 5 मोनदोंमोन मडुलास अफ z1 दा जों 5 नि जायगायाव मा लिरनो हायो मडुलास अफ z1 into root over 5 नि जायगायाव जों मा लिरगोन root over 5 नि जायगायाव जाबाय नैबे जासिगोन बेवहाय जेबो लिरना बिदि स' into मडुलास अफ z2 जोङो सिगाङावसो दिहुनदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ सिगाङाव नायफिनबानो जाबाय दा बेखौ जोङो मोननो हाबाय दा बेयो नैजों गोरोबबाय जा जोंखौ फोरमान खालामदों बेजों गोरोबबाय आरो नोंथांमोना लिरनो हायो फोरमान जाबाय बेबायदि जोबथारनायाव लिरना होदो दा बेनो जासिगोन बेनि फिननाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नाम्बार 2 खौ बानायनोसै स' नाम्बार 2 आबो गोरलैखा जोबोर गोरलै नाम्बार 2 आबो स' नाम्बार 2 खौ जों बानायनोसै कुइसन नाम्बार 2 बेवहाय मा दोङो कुइसन नाम्बार 2 आव कुइसनाव मा होनाय दोङो मडुलास अफ z1 डिवाइड बाय z2 इक्वल टू मा दोङो मडुलास अफ z1 डिवाइड बाय मडुलास अफ z2 दा बेबायदि दङ स' बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना सिगांनि बायदि दिहुनफिनना लानो नांगोन बेखौबो बा होनाय दं z1 इक्वल टू बेसां दङमोन 4 minus 3i आरो z2 आ बेसां दङो z2 आ जाबाय 2 plus i दंमोन बेनिफ्राय जों माखौ दिहुनना ला मडुलास अफ z1 खौ दिहुनब्ला मा जागोन स' बे जासिगोन मडुलास अफ 4 minus 3i बेनिफ्राय बेखौ जोङो लिरनो हायो 4 स्क्वायर प्लस माइनास 3 स्क्वायर सिगांनि बायदि दिहुननाय एखे बेनिफ्राय बे जासिगोन 16 प्लस 9 बेनिफ्राय बे जागोन 25 आरो जों बेखौ मा 5 लिरनो हायो थिग बिदिनो नैबे मा जागोन z2 इक्वल टू मडुलास अफ 2 प्लस i बेनिफ्राय बेखौ जोङो लिरनो हायो 2 स्क्वायर प्लस 1 स्क्वायर बे जासिगोन बेनिफ्राय 4 प्लस 1 आरो जोङो मा रूट ओवर 5 z2 नि मडुलास अफ z2 नि माना जाबाय रूट ओवर 5 आरो मडुलास अफ z1 नि माना 5 बेखौ जों दिहुनखांबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा दिहुन नैबे z1 बाय z2 नि मानखौ दिहुन स' z1 आरो z2 नि माना माबायदि जागोन दा नोंथांमोना बेबायदि दिहुनग्रोना ला z1 मडुलासखौ उथुन नाङा बेवहाय जों मडुलासखौ दिहुनखांनायनि उनाव होबानो जाबाय z1 डिवाइड बाय z2 दा z1 नि माना मामोन z1 ना जाबाय 4 minus 3i आरो z2 नि माना मामोन z2 नि माना जाबाय 2 plus i मोन बेनिफ्राय बेखौ माबायदि फाइन खालामोमोन जों दा स' बेखौ जोङो बेबायदि फाइन खालामनो हायोमोन 2 plus i आरो बेयाव मा इनटु खालामगोन 2 minus i इनटु खालामगोन जों बेयाव 4 minus 3i आरो बेवहाय मा जागोन 2 minus i जों इनटु खालामगोन बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोना बेखौ मा लिरनो हायो 2 स्क्वायर माइनास मा जागोन i स्क्वायर आरो बेखौ नोंथांमोना सानजाबदो 4 जों 2 जों सानजाबा मा मोनगोन 8 बेनिफ्राय माइनास 4i बे जासिगोन माइनास 6i आरो बे जासिगोन प्लास 3i स्क्वायर बेनिफ्राय जोङो मा मोनगोन दा 8 नैबे जासिगोन माइनास 10i आरो बेखौ जोङो माइनास 3 लिरनो हायो आरो बे जासिगोन 4 प्लस 1 डाइरेक्टलि लिरबाय आरो 8 निफ्राय माइनास 3 थांबा बेसेबां थायो 8 निफ्राय माइनास 3 थांबा 5 माइनास बे जासिगोन 10i डिवाइड बाय मा लिरनो हायो जोङो 5 आरो बेखौ नोंथांमोना मा आरो नैथिंजाय आङो नोंथांमोना लिरनानै होनोसै बेखौ मा मोननो जोङो इक्वल टू मा लिरनो हायो
जों बेवहाय 5 कमन लाबाय बेवहाय मा थाखो 1 थाबाय बेनिफ्राय बिथिंजाय 5i थागोन आरो सिङाव 5 केन्सेल खालामनो हायो बेनिफ्राय जोबथारनायाव मा थागोन 1 माइनास 5i जोङो मोनबाय थामहिनबा z1 डिवाइड बाय z2 नि जायगायाव जों मा लिरनो हायो दा 1 माइनास 5i खौ जोङो लिरनो हायो दानिया जोङो मा खालाम मडुलासखौ लादो स' मडुलास जों लानोसै therefore नोंथांमोना बेवहाय लिरदो therefore मडुलास अफ z1 डिवाइड बाय z2 आ मा जासिगोन बे जासिगोन नैबे मडुलास अफ 1 माइनास 5i खौ नोंथांमोना लिरबानो जाबाय बेनिफ्राय दा जों मा दिहुननो हायो दा स' बेखौ जोङो बेखौ मा जासिगोन दा फर्मुला बायदि लांदो 1 स्क्वायर बे जासिगोन प्लास माइनास 5 स्क्वायर बेनिफ्राय बे मा जासिगोन 1 प्लास 25 बेबायदि जों मोननो हायो बेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो जोंना एसे गोरोन्थि जाबाय नामा सरि जोंना नैबे मा जागोन नैबे 2 सो जागोन नोंथांमोना बिथिं मा मोनदोंमोन 1 माइनास जोंहा कमन लानो एसे गोरोन्थि जादों नोंथांमोना बेखौ कारेक्ट खालामना ला जों मा 1 माइनास 5i नङा बे नैबे 2 सो जागोन 2 बे जागोन 2i डिवाइड बाय 5 केन्सेल थांबा बेसेबां थागोन 1 माइनास 2i बेखौ नोंथांमोना कारेक्ट खालामना ला केलकुलेसना माब्ला बिदिनो गोरोन्थि जायो स' जोङो नैयाव मा लिरगोन 2 सो लिरनांगोन 1 माइनास 2i आरो बेवहाय मा जागोन 2 जागोन बेनिफ्राय आरो बेवहाय मा लिरनांगोन 4 बेनिफ्राय बे मा जासिगोन रुट ओभार 5 जोङो मोननो हागोन दा रुट ओभार 5 खौ जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय आरो मा खालामनो हायो जों दा स' नोंथांमोना बेखौ मोजाङै नोजोर होयोब्ला मा मोननो हागोन जोंहा मा दंमोन 2 खौ जोङो प्रुफ खालामनो होदोंमोन स' जोङो मा लिरनो हायो दा बेवहाय स' बेनिफ्राय जों दा मा खालामनो हायो बे रुट ओभार 5 खौ जोंहा मा मोनदों रुट ओभार 5 नि जायगायाव जोङो मा फज'नो हायो अनलि जोङो बेखौल' फज'नो हायोमोन रुट ओभार 5 माने मडुलास अफ जोङो मा मोनदोंमोन बेथिंजाय आं लिरना खिथिनि नोंथांमोननो जोङो मा मोनदोंमोन मडुलास अफ z1 नि भेलुआ जाबाय बेखौ जोङो 5 मोनदोंमोन आरो मडुलास अफ z2 नि माना जाबाय रुट ओभार 5 जोङो मोननो हादोंमोन दा नोंथांमोना बेवहाय मडुलास अफ z2 फजोब्ला जोंहा मा बे राइट साइडजों गोरोबनाय नङा बेखायनो जोङो मा खालामनांगोन जोङो नैबेखौ नैबायदि लिरनो हायो 5 डिवाइड बाय रुट ओभार 5 जोङो लिरनो हायो नैबे रुट ओभार 5 खौ जोङो मा लिरनो हागोन रुट ओभार 5 खौ जोङो 5 बाय रुट ओभार 5 लिरनो हायो दा माबोरै हायो नोंथांमोना नाय बेवहाय 5 नि जाहोना जाबाय रुट ओभार 5 मोननै इनटु जाना दङ बेबायदि इनटु रुट ओभार 5 दा जेब्ला नोंथांमोना रुट ओभार 5 आरो रुट ओभार 5 खौ सानजाबगोन अब्ला जोङो मा मोननो हागोन बे 5 खौनो जोङो मोननो हागोन आरो बेनिफ्राय आरो जोबथारनायाव मा खालामनो हायो जोङो रुट ओभार 5 थांबाथाय जों मा मोनगोन रुट ओभार 5 खौनो जों मोननो हायो दा बेजों इकुवेल जादों बेखायनो जोङो नैबे रुट ओभार 5 नि जायगायाव नैबेखौ जोङो फज'नो हायो 5 बाय रुट ओभार 5 बेखौ जों मोननो हाबाय दा 5 माने मा मोनदों जोङो बे मडुलास अफ z1 डिवाइड बाय मडुलास अफ z2 खौ जोङो होनो हायो बेवहाय रुट ओभार 5 माने मडुलास अफ z2 दा बे जासिगोन नोंथांमोना बेखौ मोननो हाबाय अब्ला जोबथारनायाव लिरना होदो बेवहाय फोरमान जाबाय स' जोबोर गोरलै नोंथांमोना अनलि प्रेक्टिस खालामब्लानो मोजाङै बुजिनो हागोन अनलि मा प्रेक्टिस खालामनाय नांगोन जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो बुजि मोननाय गोहोआ बारायलाङो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार बेखौ बानायनोसै कुइसन नाम्बार 3 खौनो बानायनोसै स' 3 नाम्बाराबो बांद्राय गोरा नङा स' नोंथांमोना बेखौ हाखागोन खोमा थेवबो आं बानायनानै होनोसै कुइसन नाम्बार 3 आव मा सोंदों बेवहाय कुइसन नाम्बार 3 स' कुइसन नाम्बार 3 आव मा होनाय दङ सलुसन बेवहाय z1 into z bar इक्वल टू मा दङ z1 स्क्वायर दा बिदि दङ स' बेबो जोबोर गोरलै गिबियाव मा दङ स' कुइसनाव गिभेन बा होनाय दङ बेखौ लिरना लाफिननो हायो जोङो होनाय दं z1 नि माना मामोन 4 माइनास 3i जों दा बेनिफ्राय z बारा बेसेबां जागोन z1 बारा जासिगोन
स' नैबे जाबाय z1 z1 बारा जागोन बेसां बेयो जासिगोन 4 प्लस 3i जोङो लिरनाय थामहिनबा माइनास थायोबाथाय बे प्लास जागोन आरो बेवहाय प्लास थायोबा नैबे माइनास जागोन z1 बारनि मिनिङा दा बेनिफ्राय जोङो मा दिहुनना ला नैखौ जोङो दिहुनना लादो z1 इनटु z1 बारखौ दिहुनोब्ला मा मोनगोन जों दा स' बेखौ जोङो गोरलैयै दिहुननो हागोन आरो गिबियाव नोंथांमोना मा खालामनो हायो दा नोंथांमोना बेखौ दिहुनदो z1 इनटु z स' मडुलास नाङा बेवहाय बार बेखौ इनटु खालामबा बेसेबां मोनगोन 4 माइनास 3i बेखौ खालामबाय इनटु बे जासिगोन 4 प्लस 3i बेनिफ्राय 4 जों 4 इनटु खालामबा 16 प्लस ए प्लास बे जासिगोन 12i बे जागोन माइनास 12i बेनिफ्राय माइनास बे जागोन 9i स्क्वायर बे मोननैबो केन्सेल थांबाय बेनिफ्राय 16 माइनास डाइरेक्ट प्लास लिरनोसै आं 9 बेनिफ्राय मा मोनगोन 25 जोङो मोननो हागोन थामहिनबा z1 इनटु z1 बारनि माना जाबाय 25 बेनिफ्राय जों दा बेथिंजाय दिहुननोसै स' बेयो मा दङ मडुलास अफ z1 दङ जोङो बेखौ लिरनोसै राइट हेन्ड साइडनिखौ दिहुननोसै बेनिफ्राय मा मोनगोन जों दा मडुलास अफ z1 जाबाय नैबे 4 माइनास 3i बेनिफ्राय बेखौ जों मा लिरनो हायो 4 स्क्वायर प्लस माइनास 3 स्क्वायर बे जासिगोन बेनिफ्राय बेखौ जों मा मोनगोन 16 प्लस 9 बेनिफ्राय बे जागोन 25 बेनिफ्राय बे जासिगोन जोङो बेखौ मा लिरनो हायो रुट ओभार 25 खौ जोङो 5 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय आरो मा दङ बेवहाय मडुलास अफ z1 स्क्वायर दङ स' देयरफोर मडुलास अफ z1 स्क्वायर मा जासिगोन 5 स्क्वायर स' 5 स्क्वायर माने मा 25 जों बेखौ लिरनो हायो आरो जोबथारनायाव मा लिरनो हायो देयरफोर लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टु राइट हेन्ड साइड आरो बेखौबो नोंथांमोना लिरनो हायो बेबायदि लिरबाबो जागोन अर नोंथांमोना लिरनो हायो z1 इनटु z1 बार इक्वल टु z1 होल स्क्वायर बेनिफ्राय नोंथांमोना जोबथारनायाव लिरनो हादों फोरमान जाबाय दा बेबायदि जोङो सल्भ खालामनो हायो जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा नेक्स्टखौ बानायनोसै नेक्स्ट कुइसन नाम्बाराव मा दङ कुइसन नाम्बार 4 बे कुइसन नाम्बार 4 जाबाय कुइसन नाम्बार 4 आबो गोरलै बेवहाय किन्तु एसे गोलाव बानायनांगोन स' गिनांगौ गैया जेबो कुइसन नाम्बार 4 आव मा बुंदों सल्युशन बेवहाय मा मा होनाय दङ बेबायदि होनाय दङ z1 प्लस z2 होल स्क्वायर प्लस बेनिफ्राय z1 माइनास z2 स्क्वायर बेनिफ्राय मा दङ 2 ब्रेकेट होबाय बेनिफ्राय मडुलास अफ z1 स्क्वायर प्लस मडुलास अफ z2 स्क्वायर ब्रेकेट क्लोज दा बेबायदि दङ स' बेबो जोबोर गोरलै गिबियाव नोंथांमोना बे किन्तु एसे गोलाव जागोन स' गोलाव जाब्लाबो गिनांगौ गैया आरो गिभेन मा मा होनाय दंमोन जोंहा गिभेन z1 इक्वल टु मा दङ 4 माइनास 3i आरो z2 आ जाबाय 2 प्लस i बेनिफ्राय दा गिबियावनो जोङो z1 प्लस z2 खौ दिहुनना लाग्रो जिनैखौ दिहुनबा जाबाय z1 प्लस z2 खौ दिहुनग्रो बेनिफ्राय z1 माइनास z2 खौ दिहुन आरो z1 प्लस z2 खौ दिहुन खालामनायनि उनाव नोंथांमोना स्क्वायर खालामना हो अब्लानो गोरोबलांगोन दा जोङो दिहुननोसै मा z1 प्लस z2 खौ दिहुनग्रोनोसै दा बेवहाय मा दङ z1 आ 4 माइनास 3i बेनिफ्राय प्लस 2 प्लस i दङ स' जोङो मा लिरनो हायो 4 माइनास 3i प्लस 2 प्लस i बेनिफ्राय जोङो मा मोनगोन दा स' बेखौ जोङो बेखौ 4 प्लस 2 खालामबा 6 माइनास 3i निफ्राय प्लस i थांबा बे जासिगोन 2i जागोन बेखौ जों मोननो हाबाय 6 बेसेबां मोनखो दा माइनास 2i स' देयरफोर जोङो मडुलास अफ z1 प्लस z2 खालामबा बेसेबां मोनगोन दा स' बेखौ जोङो बेबायदि मोननो हायो मडुलास अफ 6 माइनास 2i बे जासिगोन बेसेबां बेयो बेखौ दिहुनदो स' 6 स्क्वायर प्लस माइनास 2 स्क्वायर बेनिफ्राय बे जागोन बेसेबां बेयो जासिगोन
36 प्लस 4 इक्वल टू बेसेबां जागोन जोङो 40 मोननो हागोन दा जोङो z1 प्लस z2 मडुलास अफ बेखिनियानो माना जाबाय √40 बेनिफ्राय जों दा नेक्स्ट आङो नैथिं दिहुननोसै माबाखौ नैनि थाखाय स' नोंथाङा सिंथिं बानायलांबाय थाबानो जाबाय आं नैथिं दिहुनना होनोसै z1 माइनास z2 बेखौ आं बेथिं दिहुननोसै बेनिफ्राय z1 माने बेमोन 4 माइनास 3i माइनास बे जासिगोन 2 प्लस i बेनिफ्राय ब्रेकेटखौ सेफायदो बे जागोन माइनास ए प्लस ए माइनास 2 माइनास i बेनिफ्राय 4 माइनास 2 थांबा मा थायो 2 बे जागोन माइनास 4i देयरफोर दानिया बेखौ दिहुनदो z1 माइनास z2 बे जासिगोन मडुलास अफ 2 माइनास 4i बेनिफ्राय 2 स्क्वायर प्लस बे जागोन माइनास 4 स्क्वायर बेखौ जोङो मा मोननो हायो 4 प्लस 16 स' जोङो मोननो हायो 20 मडुलास अफ z1 माइनास z2 नि माना जाबाय √20 जोङो मोननो हागोन स' बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन दा नेक्स्ट जोङो नैनि मानखौ दिहुनदो दा स' बेनि मानखौ दिहुनब्ला बेसेबां जागोन स' नैखौ आं खोमोनना होनोसै स' मानफोरखौ दिहुनदो दा लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ लेफ्ट हेन्ड साइडआव जोंना बे दंमोन z1 प्लस z2 स्क्वायर प्लस z1 माइनास z2 स्क्वायर दा z1 प्लस z2 माने मडुलास अफ बेखिनिया माने √40 स' नैबे मा जासिगोन √40 बेयाव स्क्वायर दं बेखायनो जों स्क्वायर होबाय बेनिफ्राय प्लास आरो नैखिनियानो माना जाबाय √20 स' जोङो बेखौ मा √20 आरो बेवहाय स्क्वायर दङ बेखायनो जोङो स्क्वायर लाखिबाय बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालामनो हायो स' बेनिफ्राय जों दा नैबे स्क्वायर आरो बे √20 दाननाय थांबाय स' बेखायनो मा 40 थाबाय आरो बेवहाय स्क्वायर जों √20 जों दाननाय थांगोन बेनिखायनो 20 40 प्लस 20 खालामबा मा मोनो जोङो 60 लेफ्ट हैंड साइड नैखिनानि माना जाबाय बेसेबां 60 जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय दानिया जों नैखौ बानायनोसै नेक्स्ट स' लेफ्ट हैंड साइडखौ नोंथांमोना गोसोआव लाखिदो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो z1 बेवहाय मा मडुलास अफ z1 खौ लिरना लाग्रोदो स' z1 माने मा मोनदोंमोन जोंहा कुइसनाव मा दंमोन स' बे जाबाय 4 माइनास 3i मोनदोंमोन द' बेखौ दिहुनदो बे मा जासिगोन 4 स्क्वायर बे जासिगोन प्लास माइनास 3 स्क्वायर बेखौ जोङो लिरनो हायो बे जागोन 16 प्लास 9 बेनिफ्राय बे जासिगोन 25 बेनिफ्राय जोङो 5 मोननो हागोन बेनिफ्राय आरो डाइरेक्टलि लिरखादो बेवहाय देयरफोर बेवहाय मा जासिगोन √over मडुलास अफ z1 स्क्वायर इक्वल टू बे जागोन 5 स्क्वायर इक्वल टू जोङो 25 डाइरेक्टलि मोनखाबाय आरो थिग बिदिनो मा लिर नैनि थाखाय मा लिरनांगोन मडुलास अफ z2 इक्वल टू बे जासिगोन मडुलास अफ मा दंमोन 2 प्लस i बे दंमोन z2 नि माना बेनिफ्राय जोङो बेखौबो मा लिरनो हायो 2 स्क्वायर प्लस 1 स्क्वायर बे जासिगोन 4 प्लस 1 बेनिफ्राय √5 जोङो मोननो हागोन देयरफोर मडुलास अफ z2 स्क्वायर बे जासिगोन √5 स्क्वायर बेनिफ्राय बेखौ जोङो स्क्वायर जों 5 √5 जों केन्सेल बेनिफ्राय मा थागोन 5 दा जों बे मानफोरखौ मोनबाय बेनि माना जाबाय मडुलास अफ z1 स्क्वायर बे जाबाय 25 दाना 5 बेनिफ्राय जों दा मा खालामगोन राइट हेन्ड साइडआव मा दंमोन कुइसना राइट हेन्ड साइडआव बे दंमोन राइट हेन्ड साइड इक्वल टू मा लिरनांगोन जोङो 2 बेनिफ्राय मा दङ बे दंमोन मडुलास अफ z1 स्क्वायर प्लस मडुलास अफ z2 स्क्वायर ब्रैकेट क्लोज बेनिफ्राय दा मानफोरखौबो जों नैबे मडुलास अफ z1 माने मा बे जोङो 25 खौ लिरनो हायो प्लस सिन फैबाय आरो बेखिनिनि जायगायाव जों मा लिरनो हायो 5 खौ जोङो लिरनो हायो बेखौ लिरबाय बेनिफ्राय दा 2 नैखौ प्लास खालामबा बेसेबां जागोन 30 2 जों 30 जों इनटु खालामबा 60 दा जोङो मोननैथिंबो मा मोनखो लेफ्ट हेन्ड साइड एन्ड राइट हेन्ड साइड मोननैनिबो माना जाबाय 60 स' बेखायनो जोङो लिरनो हायो देयरफोर z1 प्लस z2
स्क्वायर प्लस z1 माइनस z2 स्क्वायर इक्वल टू 2 ब्रैकेट z1 स्क्वायर प्लस बे जासिगोन z2 स्क्वायर फोरमान जाबाय बेखौ जोबथारनायाव लिरना होब्लानो जासिगोन। बेनिफ्राय जोङो दा नेक्स्ट क्वेश्चनखौ नायनोसै। सो नेक्स्ट क्वेश्चनाव मा दङ 12 नम्बरनिया बेखौ जों बानायनोसै। सो नेक्स्ट क्वेश्चन नम्बर जों 12 खौ नायनोसै। क्वेश्चन नम्बर 12 आ मा बुंदों? क्वेश्चन नम्बर 12 नि ए खौ जों गिबियाव बानायगोन। बेवहाय मा सोंदों? फोरमान खालामना हो। फोरमान खालामदे मडुलास अफ z स्क्वायर बे इक्वल टू बे जों फोरमान खालामना हो। सो गिबियावनो जोङो मा बेवहाय मा होनाय दङ बेखौ लिरना लाग्रोनो हायो। z स्क्वायर इक्वल टू z स्क्वायर जोङो बेबायदि फोरमान खालामना हो। दा हमबाय जोङो z खौ हमनानै लानोसै मा x प्लस iy जोङो हमना लाबाय। दा therefore z स्क्वायर मा जागोन? सो z स्क्वायर जागोन x प्लस iy स्क्वायर बे जासिगोन। जों गिबियाव बेखौ दिहुननोसै z स्क्वायर। बेनिफ्राय बेखौ दिहुनबा मा जासिगोन? फर्मुला जाबाय बे x स्क्वायर प्लस 2 into x into iy प्लस iy स्क्वायर। सो नैबे जासिगोन बिदिसो जागोन i स्क्वायर। बेनिफ्राय x स्क्वायर प्लस 2xyi बे जासिगोन i स्क्वायर। बेनिफ्राय y स्क्वायर बेखौ जों मा लिरनो हायो x स्क्वायर। बेनिफ्राय बे मा जासिगोन i स्क्वायर नि माना -1। सो आं बेवहाय मा लिरनोसै -y स्क्वायर लिरनो हायो। बेनिफ्राय प्लस 2xy बेनिफ्राय i बे जाबाय। बेनिफ्राय जोङो बे z स्क्वायर नि मानखौ जोङो बेखौ मोनबाय। दानिया जोङो मडुलास अफ देयरफोर मडुलास अफ z स्क्वायर नि माना मा जागोन बेखिनिया। सो बे जासिगोन x स्क्वायर माइनस y स्क्वायर। बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेखिनिया प्लस 2xy आरो i बेबायदि दङ। सो बेखौ जोङो मा लिरनो हायो दा नैखिनिया x आरो बेखिनिया हमना ला iy बेखिनिया सानना ला। बेनिफ्राय नैखौ मा लिरनो हायो x स्क्वायर माइनस y स्क्वायर स्क्वायर जागोन। बेनिफ्राय प्लस बे जासिगोन 2xy स्क्वायर। दा बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जों दा सो नैखौ नोंथांमोना सेफायनो हायो। सो सेफायब्ला मा मोनगोन नैबे जासिगोन x स्क्वायर बेनिफ्राय स्क्वायर बे जासिगोन माइनस जागोन बे नैबे जागोन माइनस 2 into x स्क्वायर into y स्क्वायर प्लस बे जासिगोन y स्क्वायर आरो स्क्वायर। बेनिफ्राय नैबे मा जासिगोन प्लस 4x स्क्वायर आरो y स्क्वायर बेखौ जों मोननो हागोन। बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो नैबे जासिगोन x स्क्वायर स्क्वायर। बेनिफ्राय नैनि जायगायाव मा लिरनो हायो सो बेनिफ्राय बेखौ माइनस खालामबा जों मोननो हागोन प्लस 2x स्क्वायर y स्क्वायर आरो बे जासिगोन प्लस y स्क्वायर आरो स्क्वायर। आरो बेखिनिनि जायगायाव जों मा लिरनो हायो बे मोनसे फर्मुला जाबाय। सो बे फर्मुला जासिगोन मा नैबे फर्मुला x स्क्वायर प्लस y स्क्वायर होल स्क्वायर जासिगोन बे। आरो बेनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो आं डाइरेक्टलि नैथिं लिरना होनोसै नोंथांमोना बेखौ खोमोरबाय थाथ'ला आङो। सो जों मा लिरनाय बेवहाय स्क्वायर आरो बे रुट ओभार दाननाय थांगोन। बेखायनो मा जासिगोन x स्क्वायर प्लस y स्क्वायर जोङो मोननो हागोन। थामहिनबा नैबे मडुलास अफ z स्क्वायर नि माना मा जासिगोन x स्क्वायर प्लस y स्क्वायर। लेफ्ट हेन्ड साइडआव बेखौ जों मोननो हाबाय। बेनिफ्राय दानिया जोङो नैखौ दिहुननोसै। दा राइट हेन्ड साइडनिखौ जों दिहुननोसै। राइट हेन्ड साइडनाबो गोरलै। जोङो बेखौ माबोरै दिहुनगोन दा राइट हेन्ड साइडनिखौ नोंथांमोना मडुलास अफ बेबायदि दंमोन। सो मडुलास अफ z नि माना बेसेबां जागोन नैबे बे जासिगोन x स्क्वायर प्लस y स्क्वायर जागोन बेखिनिया। दा बेनिफ्राय जोङो मा मोनबाय बेखौ मोनबाय। दा बेनिफ्राय जोङो दा देयरफोर मा जागोन z स्क्वायर इक्वल टू बे मा जासिगोन x स्क्वायर प्लस y स्क्वायर आरो मा दङ बेवहाय स्क्वायर दं बेखायनो स्क्वायर जाबाय। बेनिफ्राय बे स्क्वायरजों रुट ओभारजों दाननाय थाङो। बेनिफ्राय मा थाखो x स्क्वायर प्लस y स्क्वायर।
दा नैबे x स्क्वायर आरो y स्क्वायरा नैबे लेफ्ट हैंड साइड जों गोरोबदोनो गोरोबाखै लेफ्ट हैंड साइडआवबो जों मा मोन्दोंमोन x स्क्वायर प्लस y स्क्वायर दा बावैसो जों एसे आगोलाव दिहुनखांबाय दा बेखायनो मा लिरनो हायो therefore जों लिरनो हायो z स्क्वायर इक्वल टू मडुलास ऑफ z स्क्वायर बेखौ जों लिरनो हागोन सो बेनिखायनो जोङो फोरमान जाबाय बेबायदि जोबथारनो लिरनो हादों सो जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बी नाम्बारखौ बानायनोसै बी नाम्बाराव मा दङ कुइसना बी नाम्बारनि कुइसना जाबाय बिदि बेवहाय कुइसनाव मा दङ बी नाम्बारनि सलुशना बिदि जासिगोन सो बी नाम्बारा जाबाय जायखिजाया मोनसे जेथो अनजिमा z नि थाखाय जेदु मडुलास ऑफ z plus 1 इक्वल टू मा z minus 1 अब्ला दिन्थिदि r e z इक्वल टू 0 बेखौ जोंखौ मा फोरमान खालामनो दो सो गिबियावनो नोंथांमोना बेवहायबो मा हमबाय जों हमना लासिगोन हमबाय z इक्वल टू x plus i y जों हमबाय मोनसे जेथो अनजिमा बेनिफ्राय जों दा गिबियावनो मा लेफ्ट साइडआव मा दंमोन जोंहा मा दङ कुइसनाव होनाय दं मडुलास ऑफ z plus 1 इक्वल टू मा दङ मडुलास ऑफ z minus 1 बेबायदि दङ सो दानिया मानफोरखौ फज z नि मानाव बेखौ फजदो x plus i y बे जासिगोन प्लस 1 बेनिफ्राय बे जासिगोन x plus i y minus 1 बेनिफ्राय दा नैबे i y खौ फारसेथिं जे लानोसै आरो 1 खौ जोङो बिथिं लानोसै x नि खाथियाव x plus 1 plus i y बेनिफ्राय बेबो जागोन x minus 1 plus i y दानिया मा लिरनो हायो जोङो बे मोनसे फर्मुला जाबाय बेखायनो जोङो बेखौ मा लिरनो हायो x plus 1 होल स्क्वायर प्लस y स्क्वायर आरो बेवहाय जों मा लिरनो हागोन x minus 1 होल स्क्वायर प्लस y स्क्वायर खौ जोङो मोननो हागोन दा बेनिफ्राय जों बेखौ मोनबाय बेनिफ्राय जों दा बे स्क्वायर बे रुट ओभार केन्सेल खालामनो हायो आरो जोङो स्क्वायरिं बोथ साइड बा फारनैथिंबो बर्ग खालामनानै मोननो हायो बर्ग खालामब्ला बे मोननैबो रुट ओभारा केन्सेल थांगोन आरो केन्सेल थांनानै जों मा मोननो हागोन x plus 1 स्क्वायर बेनिफ्राय प्लस y स्क्वायर खौ मोननो हागोन इक्वल टू बे जासिगोन x minus 1 होल स्क्वायर प्लस y स्क्वायर आरो बेवहाय मा जायो नैबे y स्क्वायर आरो बे y स्क्वायरा मा थांगोन दाननाय थाङो सो बेखायनो आं बेवहाय केन्सेल खालामखाबाय आरो नैखौ नोंथांमोना फर्मुला सोबाय बे जासिगोन x स्क्वायर प्लस 2x प्लस 1 आरो बेवहाय जों मोननो हायो x स्क्वायर माइनस ट्वाइस x बे जासिगोन प्लस 1 आरो बेवहायबो जोङो मा खालामनो हायो नैबे x स्क्वायर केन्सेल थांगोन आरो नैबे 1 आबो केन्सेल थांगोन आरो जोबथारनायाव मा थागोन 2x आरो बे माइनस 2x खौ जोङो लेफ्ट साइडथिं लाबा मा जासिगोन प्लस ट्वाइस x इक्वल टू 0 बेनिफ्राय बेखौ प्लस खालामबा मा मोनगोन बे जासिगोन 4x इक्वल टू 0 आरो जोङो जोबथारनायाव मा मोननो हायो x इक्वल टू 0 दा बेखौ जों मोननो हाबाय आरो बेखायनो मा जोङो बेनिफ्राय आं नैथिंजाय लिरना होनोसै बेनिफ्राय जोङो बेखौ मोननो हाबाय दानिया re z इक्वल टू x बेखौ जों मोननो हाबाय सो x माने मा x माने जाबाय 0 दा जोबथारनो बिदि लिरना होबानो जाबाय सो नोंथांमोना बेबायदि प्रुफ खालामनो हायो आरो बेबायदि जोबथारनो लिरना होदो फोरमान जाबाय सो जोबोर गोरलै नोंथांमोना जुदि माबाफोर जुदि बुजि मोनै दंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरनो हायो आरो उननि जा एक्सारसाइजफोर बेखौ जोङो उननि भिडिअ थाबैनो डिसकास खालामगोन उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन थैंक यू सो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो सो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि
चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो। स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै। गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै। स' गोजोनथों लोगोफोर, बाय बाय।